जोंहा दिनै सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 53थि बोसोरारि जथुम्मानि दिनै नैथि सान। बै नैथि साननि गिबि हाबाफारियाव जोंहा दङ आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो बेनि उनाव जोंनि जाफोर बर'नि राव थुनलाइ हारिमु बर' थुनलाइनि खामानि मावनानै मुंख्लं जालांनाय आरो रुंसार जालांनाय बिथांमोनखौ बिबार बावनाय बेबायदि हाबाफारि दङ आरो बेनि उनाव जोंहा थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि दङ। जोंनि सापागुरि कक्लाबारि गुदि थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिफोरनि फरायसाफोरनि गेजेराव खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय जागोन आरो गोजौ जौमा फरायसालिफोरनि गावनो लिरनानै खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय जागोन आरो बेनि उनाव बे हाबाफारियावनो जोंजों गाहाय आलासि महरै फरायसाफोरखौ थुलुंगाथाव बिबुंथि लाखिनो थाखाय गसाइगाव BEd कलेजनि डक्टर अजित बर' बिथाङा जोंनि बे दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैगोन। थुनलाइ बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव माबायदि सांग्रांथि लाबोनो नाजादों नोंथांमोना? बे हाबाफारिनि गेजेरजों जोंहा ओरैनो सरासनस्रायै गुदि बर' थुनलाइ आफादा बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 10 नभेम्बरजों लोगोसे सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माखौ खुंबोबाय थानाय जायो आरो बेफोर जथुम्मानि गेजेरजोंनो जोंनि जायफोर लाइमोन लिरगिरि बिथांमोनखौ जोङो लिरनायनि फारसे थुलुंगा होनाय हिसाबै जोंनि सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रोमबो सोरजि मुंनि गांसे खुगा लाइसि सुजुबाय थायो आरो बेजों लोगोसे ओनसोलनि लिरगिरिफोरा गोबां बिजाबफोर लिरनानै आरो खन्थाइ लिरनानै बेबायदि जथुमाव बिजाब बेखेवनाय बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ जोङो नुनो मोनबाय थादों। सोलोंथाइ बिथिङाव आथिखालाव गोबां जौगानाय फैबाय, नोंथाङा बेनि सायाव मा फोरमायगोन? सोलोंथाइ बिथिङाव जिखिनि जौगादों बेखिनिया थोजासे नङा। दायो जोङो बर'नि जा फरायसालि आरो बर' बिजोंनि फरायसालि बेखौ जौगाहोनो थाखाय जोंहा थोजासे मावबावनांगौ हाबा दङ। जोंनि गोबां फरायसालिफोराव थोजासे फोरोंगिरिफोर गैया। बेफोर फोरोंगिरिफोरखौ मोननो थाखाय गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय थांखि दैथायहरनानै जिल्ला आरो मिरुसिम थांखि दैथायहरनानै बेफोर फरायसालिफोराव फोरोंगिरि मोननानै जाहाथे जोंनि ओनसोलनि फरायसालिफोराबो मोजां मोनसे थासारि फैनानै जोंनि सोलोंथाइ बिथिङाव जौगानो हायो बेखौ नाजाबाय थानाय जादों। आथिखालनि बर' बिजों सरकारि फरायसालिफोराव फरायसाफोरनि अनजिमाया खम जालांनो हमदों, मा बुंगोन नोंथाङा? दायो जोङो नुनो मोनदों जोंनि ओनसोलाव सरकारि फरायसालिफोराव गोबां सरकारि फरायसालिफोराव फोरोंगिरिनि अनजिमाया खम जालांनायनि थाखाय दिथागिरिफोरा गावसोरनि गथ' गथायफोरखौ रोंजानो लुबैनानै गुबुन प्राइभेट स्कुल इंराजि फरायसालि बेफोराव गोबां जोङो हरनाय नुनो मोनदों। दा बेफोरखौ जोङो होबथानांगौब्लाथाय जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव थोजासे फोरोंगिरि होनांगोन, होमब्लाथाय बे फरायसालिफोरा थांनानै थागोन।